ये देख अमा हांनाय बेदर So guys, finally जों नै एकदम रबर बागानाव मोनफैबाय आरो ना दिनै जों मा खालामनाय नोंथांमोना एकदम A to Z भिडिअखौ नायलांबाय दा नै बिदि हासुगासिनो वाव गाइस दिनैना एकदम बहुत इन्टारेस्टिं जागोन आरोना भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय दा नै लकेसनखौ नाय नोंथांमोना ओरैबायदि बरिया जायगायाव फैदों आरोना जोङो दिनै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर माने दिनै जोङो एकदम जंगल में मंगल खालामनो फैदों आरोना लोगोफोर एकदमबारे ओइजा खारगासिनो दं आरो जों दा नै स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ A to Z नायलांबाय था आरोना एकदम धामाका जागोन दिनै भिडिअआ एसेबो स्किप खालामनाङा आरोना नै बिदि थांजोब्बाय एकदम थांगासिनो दं आरो खिथुनावबो फैगासिनो दं आरोना सानैसो आरोबाव स' बिथांमोना फैबाय थागोन दा जोङो थांग्रोनानै एकदम लाहार फाहार खालामगोनसै आरोना नै इखौ नांथानायसोलै बियो थ' स' गाइस नायलांबाय था स' लोगोफोर दिनै जोंनिया नायनो हागोन नै नै फैलायबाय अमा बेदर नायनो हागोन गाइसमोन माने दिनै जों बेयाव तामासा खालामफैदों आरोना नै नायनो हागोन भिउखौ वाव नै टेप नो टापा टाप नै लोगोफोर नै दायो जोंना लाहार फाहार खालामगासिनो दङ नै जाहांदों आरोना नै तेलमा नो स्लाइस नो नै नै करियान बय बियो दाखालिसो फैदों करियाननिफ्राय ओइ दुबाइयाव थायो गाइस बियो मिसांमानो दुबाइयाव थायो दुबाइयाव अमा बेदर जानो फैदों स' फाइनालि नै जों दा अरखौ जरायबाय आरोना अर जरायनानै नैबे जे लाहार फाहार खालामगासिनो दङ ओमफ्राय बेखौ होसिगोन आरो बेयाव एकदम तेलमा टापा टाप आरोना लोगोफोर नायनो हागोन नै करियान बया नै माबाफोर बुंगोन नामा नों ओइ स' लोगोफोर नायलांबाय था आरोना एकदम बरिया जागोन गाइस नै होलायबाय होबाय होजेनबाय नै होजेनबाय औ नायदो लोगोफोर नै सेम होनांबाय संख्रि फोनखानांगौमोन एसे नै लोगोफोर एकदम सालिया सावग्राया नै सावग्राया मैसो जाग्रा नुदों नै मोनबाय दा स' लोगोफोर नायलांबाय था धामाका जागोन मैले बेनो बे थोरसियावनो डाइरेक्ट गिदिर दोनगोन लोगो जायगायावनो फिसा फिसा गोदाद एबारनो हालाय सिखाजों सिखा सब फुङाजों र' दा लेथो गोथांजों माबाजों मिलायबा मिक्सार जादों दा आरो बारा गैलाना आरो बेदरा फिसा फिसानो गोदादो एबार सामब्रामखौ बेदरजों हादो बिलाथिया हादो बानलुआ हादो लागायदो साखना नङा बेदर नांनाय जाबाय सोर स्प्रेलिं सोर दै लों नामा केरलियन ये है हमारा आसाम का क्या बोलते हैं इसको गाहुरी अमा बेदर गाहुरी भी होन अमा बेदर भी होन आसाम में इसको अमा बेदर बोलते हैं अमा बेदर आसाम के मतलब बोडो लैंग्वेज में हमारे जो
पंजाबी और जाति की लैंग्वेज होती है ना अमा बेदर ओमा बेदर इसको बोलते हैं ओमा बेदर ओमा हांगनाय बेदर हांगनानै जानाय बेदर Oh my god! Oh my god! माने god sama nih mulai god. ये संख्री से बहुत टेस्ट होता है हाँ? ये संख्री के दूध दिया के इंश्योरेंस की. नहीं नल्ला. सुंगरी लाग ये देखो ये क्या है नमक डालने वाला आसाम का स्टाइल आसाम का स्टाइल बस स' गाइस फाइनाली दा नै बेल'सै आरोना जोङो हांजोब्बाय नै एकदम सालिया जानोसै ओमफ्राय नैबे जे फिसा फिसा बानायगासिनो दं आरो एकदम सालिया जानोसै आरोना दिनै जोङो स' लोगोफोर फाइनाली दा नै हाखांबाय आरोना एकदम पिस पिसनो ओमफ्राय दा बेयाव बानलु संख्रि मिलायनांगौ बिलाहि मिलायनांगौ पियास मिलायनांगौ लोगोफोर स' लोगोफोर फाइनाली दा जोंना रेडि जाबाय आरोना नै एकदम बानलु माबा बिलाहि पियास लागायबाय ओमफ्राय नै करियान बया इदि दङ नै जोङो जुमाय लोङालै गाइसमोन जोङो स्प्राइटसो लोङो नैबे जाय दङ बोराय गिन्जि बिथां बिसोर जाखोमागासिनो दं आरोना थ' लोगोफोर दा जों जाबाय आरोना बयबो जिरायजोब्बाय एकदम धामाका जाहांबाय आरोना जोङो अमा बेदर सावनाय आरोना लोगोफोर नायलांबाय था एकदम धामाका स' फाइनालि जों बयबो जाखांबाय नै लास्टाव बिलाहि गोजासै ओमफ्राय जा करियान बया जागासिनो दङ लास्टनि लास्ट दे जा स' लोगोफोर एकदम धामाका जाबाय जों बयबो नै एकदम आखाइ सुना फैबाय आरोना थ' नोगोद मजा पार्टि बानायबाय दिनै थ' नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासिनो नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरोना नै नायनो हागोन गाइसफोरखौ Anak hijau dulu, Sar. नै नुदोंना नै Hijauku ang pada yang bujakin kila. एकदम धामाका स' लोगोफोर दिनै जोङो एकदम धामाका पार्टि खालामबाय जाबाय लोंबाय ओमफ्राय दा जोङो थांसिगोन आरोना सबबो फैगासिनो दं नै नायनो हागोन जों बेनिफ्राय थांसै स' लोगोफोर दिनै भिडिअ सांदोंमोन नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय